गाबोननिफ्राय जोंहा थामथि दुरान्ड काप फुटबल जानो थांगासिनो दङ क'क्राझाराव। गिबि खेबा जोबोद मोजाङै जालांबाय, नैथि खेबाबो जोबोद मोजाङै जालांबाय। दा थामथि खेब दुरान्ड काप फैगौ 27 जुलाइ एबा गाबोन 2 बाजियाव क'क्राझार साइ स्टेडियामाव बियो जागायगोन। आरो देग्लाय गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेवहाय भारतनि फुटबलनि केप्टेन सुनील शेट्टी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। दा नंखायनो फुटबल मोजां मोनग्रा, फुटबल नायग्रा बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आङो गाबोन जे फुटबल नायफैनो थाखाय बयखौबो खावलायदों। बे फुटबलनि गेजेरजोंनो जोङो गिबियावनो ISPL इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लिग, बिनि उनाव सन्तोष ट्रफी ग्रुप मेच, वमेन लिग, बिनिफ्राय फैनानै जोङो दुरान्ड काप आरो बावैसो CM काप गोबां फुटबलनि प्रग्रामफोरखौ लादों। मोननै फुटबल एकाडेमि अलरेडि जों फोसावदों, थाबैनो बेखौ गायसननाय जागोन। आरो नैबे दुरान्ड कापआ जेरावनोखि देश बिदेशनि माखासे टीमफोर फैनानै गेलेयो, बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जे मोनसे चेन्ज जाबाय, पजिटिभ जाबाय एबा गोजोन फैबाय, मोजां थासारि फैबाय, बे मोनसे पजिटिभ मेसेजआ बिनि गेजेरजों थांगासिनो दङ। दा नंखायनो आङो साबायखर बावदों जे थांनाय समफ्राव रायजो राजाफोरनि अनसायनायाव, रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव मोनफ्रोमबो इभेन्टआ साक्सेस जादों। आरो गाबोननिफ्राय जानो गोनां जे थामथि दुरान्ड काप आरो 134थि जे दुरान्ड काप बियो बड'लेण्डआव एबा क'क्राझाराव साक्सेसफुल जागोन, आं बेखौ मिजिंथिदों।